हाय लोगोफोर, नै आंहा दिनै मोनसे माने मेथाइ बानायनानै जानो नागिरदों आरो फेसबुकआव इउटुबाव नुबाय थानायलाय आंबो दिनै बानायना जाथारनि होननानै दिनै नारेंखल बायनानै लाबोनानै फुङावनो नारेंखल दानबाय आङो। नारेंखल दाननानै नारेंखलखौ रुखिनानै लाबाय आरोना। नारेंखल रुखिनानै लाबाय, ओमफ्राय बेजों मा मा मिक्स खालामलांगोन माने सिम्पोल आरोना, एसेबां हेभि बा हार्ड नङा। दा गुर, बेखौ गुरबो बानायनानै लाबाय आङो। गुरखौबो एसे मिजि मिजि खालामनानै लाबाय। माबायदि जायो दिनै माने बानायनानै नायथारनोसै होननानै बानायबाय आरो आङो। सिगाङावनो नुदोंमोन आङो बानायनो साननानै, ओमफ्राय बानायनाय जायाखै आरो। ओमफ्राय काजुबो एसे होनोसै आरो, बे काजुआ आंनि गोसो बायदि जाहैबाय। जेनेबा आं एसे होना होनोसै, दं हिसाबै एसे होना होनोसै होननानै आं बेखौ हाफ्लेनानै लाबाय आरो। गिदिर गिदिरबा जानो सुखुवाना, रग' रग' मोनजागोन होननानै गोरलै गोरलै हाफ्लेनानै लाबाय आरो। बिराद दिननिफ्रायनो आङो बेखौ बानायनानै जानो होननानै सानदों, माबायदि मोनजायो नायथारनि होननानै। ओमफ्राय दिनै माने बानायनो नागिरथारबाय आरो आङो। ओमफ्राय बिसोरखौ आङो एवनानै लाग्रोनोसै होननानै साराय जानबाय। बादामखौ एवग्रोनोसै आरो, बादामा एसे गोबाव लायो नालाय। काजुखौ एवग्रोबाय आङो। एवनानै एसे गोजा जाजासे एवबाय आरो। गोजा जाजासे एवबा आं बेयाव नारेंखलखौबो होबाय आरो, नारेंखल रुखिनायखौबो होबाय। नारेंखल रुखिनायखौबो एवनानै माने एसे गोजा खालामनानै लानोसै आरो, एसे रस्ट खालामनानै लानोसै। एवबाय आङो। ओमफ्राय बिथिं नारेंखला माने एसे जारोम जानो माने एसे खामनो माने एसे गोबाव जायोना, बेयावनो आं सुजि बानायनानै लाबाय। सुजिनि मेथाइ आरोना बियो मोनसे, सुजिनि मेथाइ। बेखौ सुजिखौबो मिक्स खालामनानै लागोन होननानै गाइखेरजों मिक्स खालामबाय आरो। दैजोंबो मिक्स खालामजायो जाहैदों, ओमफ्राय आङो गाइखेरजों गोथावसिन जागोन होननानै गाइखेरजों मिक्स खालामबाय आरो। बेखौ मिक्स खालामखां आरिखां माने 20 मिनिटसो खोबनानै दोनथ'गोन आरो आं। ओंखायनो बिथिं नारेंखल एवगौमानि बेखौ लागायनानै लाबाय आङो। नारेंखल एवहोलां बेखौ बानायबाय। नारेंखलाबो नै एसे गोजा जाबाय। दा आं बेयाव गुरखौ होना होसिगोन आरो। गुरखौ होबाय। गुरखौ होनानै ओमफ्राय बिदिनो एग्लिबाय आरो, गुरजों गलिनानै जाहाथे नारेंखला माने मिक्स जायो। नारेंखल काजु बिसोर माने मिक्स जायो आरोना। एवनानै लाबाय आङो। एवनानै ओमफ्राय बिदि खांनानै गुसु खालामनानै बिदि खालामनानै लाबाय आरो। नायलांबाय थादो लोगोफ्रा माबायदि जायो। जेनेबा आङो खोन्थाग्रोनाय जायासै। ओमफ्राय आङो गिलासावसो बानायगोन नालाय, गिलासखौ माने फुगारनानै लाबाय। ओमफ्राय बेयाव थावबो फुननानै लादोंमोन आङो। माने बेयाव जाहाथे मेथाइआ थाबथायो नालाय, थाबथायैनि थाखाय आं थाव गुबै फुननानै लादों आरो। फुगारखां आरिखां थाव गुबै फुनबाय। ओमफ्राय दा बे सुजिखौ सोनोसै आरो। 20 मिनिट जालांबाय अलरेडि। ओमफ्राय बे गाइखेरजों सिनिजों, बेयाव आङो एसे सदाबो होदों दे, बेकिं सदा। मानो होनबा बुखांनायनि। ओमफ्राय बेखौ आंहा भिडिअखौनो रेकर्ड खालामालासिनो ओरैनो स्टप खालामनानैसो माबानानै दोननानै बावदों आरो। ओमफ्राय बेखौ नुवासै, सदा एसे होदों आङो। गिलासाव सोनानै लाबाय आरो आं सुजि मिक्स खालामनायखौ। ओमफ्राय माबायदि जायो होननानै, ओमफ्राय बांद्राय बुगाद्रायगोन होननानै, सुजिया बुयोना, बेनि दारैनो माने आङो एसेल' होदों आरो होनाया। बुनानै उसिबा बोरैबा जागोन होनना आन्दाज गैयाना। बे गिलासाव आं सुजि सोनायनि गेजेरावनो माने बे नारेंखल गुर, बे लादुखौ माने गोलावखौ बिदि सोनानै होबाय आरो आंना। फेसबुकआव आं बिदि नुनायखाय बिदिनो सोनानै होबाय। ओमफ्राय एसे बुखांनानै माने मेथाइखौ ओरै खोबफैजानो गिनानै माने आङो बे गुरनि माबाखौ माने एसे गोलाव होना होबाय। ओमफ्राय सारायाव होबाय आङो। सारायाव होनानै खोब्बाय आरोखि। बेखौ खोब्बाय, खोबनानै ओमफ्राय दा 20 मिनिटसिम आं बेखौ गोदौ होबाय आरो। दा 20 मिनिटनि उनाव नै बिदि जाबाय आरो। एसे बुगाबायबो, बुगानाया मोजां जाबाय। खिन्थु माने गुर मेथाइखौ माने उसिहोनो हायासै। ओमफ्राय खांबाय आं, खांनानै दोनबाय गुसु जानायनि थाखाय। दसे गोबाव गुसु खालामनानै माने बेखौ एरख'बाय आरो आं। गुसु जाबाय। गुसु जानानै ओमफ्राय एरख'बाय। बिदि जाबाय आरोखि। मेथाइआ जानाया जादों, ओमफ्राय माने गुसुं जाबाय आरो ना, गिलाससे उसिद्रायासै। आं आन्दाज गैयाना, फार्स्ट टाइम बानायनाय। मेथाइआ गुसुं जाबाय आरो, जानायालाय जाबाय। ओमफ्राय
बेखौ माने हानानै लानोसै आरो जानायलाय जाबाय मेथाइआ ओमफ्राय खिन्थु एसेबां मोजां जाखोना जादिया बेखौथ' मिन्थिला माने फार्स्ट टाइम बानायनायबो जाहैबाय बानायबोनानै हानानै लाबाय आरो आं हानानै लानानै माबायदि नुदों नायदो बेनि फाइनेल लुकखौ जानाय नायबावो जानाय नायनानै ओमफ्राय आङो एसे बै माबायाव सुजियाव एसे सिनिबो होदों आरोना जाहाथे बे गेजेरावल' गोदै जाजानो गिनानै ओमफ्राय जानो सुनाय नङादां होननानै सुजि लागायनायावबो आङो माने एसे सिनि होदों आरोखि ओमफ्राय एसे दैसोब जाबाय आरोना सुजियावबो ओमफ्राय जाबाय आरो ओमफ्राय आं माने एसे गुरै जानायखाय माने आं फ्रिजाव दोननोसै आरो दसे फ्रिजाव माने एसे राफोद जाथोंसै होननानै फ्रिजाव दोनबाय आङो फ्रिजाव दोननानै ओमफ्राय दाना ओरैनो एसे आं ब्रेकफास्ट खालामबाय ओंखाम जानानै दिनै लास्ट माने बाथौ सिबिसालियाव आरजि हैनाय आरो आं दुगैस्रां लोबस्रां एसे बेखौबो लाबाय ओमफ्राय जों मेलाव गेलेना मोनबोनाय थावखौबो दिनै आं दांमालजों लोगोसे मन्दिराव एसे लांफानोसै होननानै आं माने बेयाव 10था बथल सोबाय आरोखि आं मन्दिराव लांनो होननानै माने सिबिसालियाव आरो बाथौ सिबिसालियाव लांनो होननानै ओमफ्राय दाख्लै रबिबाराव ओंखाम गोरलै जानायनिबो दांमाल थायो जोंना बे दांमाल दङ ओमफ्राय दिनै थामथि खेब आरजिनायबो दंबावो आरोना मन्दिराव आरजिहैनाय थामथि खेब आरजिहैनायखौबो आं दिनै हैनोसै होननानै सोबाय आं नै बेयो जाहैबाय दांमाल नैबे आरजिनायनि माइरं जाहैबाय ओमफ्राय थाव गुबैखौ माने आङो सिबिसालियाव हैनोसै होननानै लाबाय आरोखि लानानै दाना थाबायलांबावनांगौसो न'आवबो बोरायबो गैया थाबायलांनोसै आं थाबायलांनो एथ' गिलिरखौ थिखोनो हागोन ना हाया होननानै बियानैखौ लोगो लाबाय आं थेवबो ससे दोनलांदो होननानै बियानैखौ लोगो लाबाय आरो आंना थांसै थाबायलांसै लासैनो होननानै ओंखारबाय ओंखारलांसै आरो दा आं सिबिसालियाव थाबायबाय लामाजों थाबायलांनो बियानैखौ लाहोबाय आङो ससे गिलिरबो जानायखाय दानिया फैलायबाय सिबिसालिनिफ्राय फैनानै जाखां आरिखां फिसाज्लानोबो हस्टेलाव बेदर संनानै हरबावबाय आं बेखौ लानाय जायाखिसै आरो ओमफ्राय दाना दाउनो आदार होनोसै होननानै मोनाबिलि जाबाय गहपुरनिफ्रायबो आइमोन फैगासिनो बियानै आरो आइ फैगासिनो नालाय आंहाबो सम सफैथारनायखाय ओमफ्राय बेखौ लायनो थांबाय बोराया ओमफ्राय आं दा मोनाद्रायगोनहाय होननानै बाहेरायाव दाउनो आदारखौ होबाय आरो आं हाबहैनोबोथ' हाखाया जाहैबाय होथेजोबनाय गोजाननिफ्रायनो सानना हरबाय आङो नाथाय आदारखौ न' सिंनिखौ दाहाय बोराया होफैथोंसै होननानै बाहेरायाव सारनानै होबाय आं बेखौनो एसे जानानै थाग्रोथोंसै सोरां बारांना मानो होनबा माखासे न' सिङाव थानायासो लाइटआव जानो रोङो बाहेरायाव थानायफ्रा माने मोनजाया नालाय ओंखायनो आं सोरां बारां सारना होबाय दाउआनो जा बुरजा ओंखारखाबायमोन बाहेरायाव दाना जोंनि सैमा फिसाखौ नुबाथाय दाउआ गिजोबखायो आरो गिनानै खारस्रांना एब्रेहैजोबखायो होसोयोना बियो गिनानै एब्रेहैजोबखायो जा बुरजा बाहेरायाव ओंखारनानै दंमोन आंबो सिङाव गाखोलांनो हायासै बाहेरनिफ्रायनो नै आइमोनाबो सफैबाय ओमफ्राय गहपुरनि ना आरो बे फुख्रिनि ना
आं बिहरदोंमोन नालाय लाफा गिदिरखौ लाबो होन्दोंमोन ओमफ्राय ब्रिकेट ना मा होननायखाय बोरैहाय खर' गिदिरखौ जानो बायो होननानै गिदिर मोननायखौ गैया लाबोआसै ओमफ्राय बेखौसो लाबाय बियो माने फवासेनि एसे बारा आरोना बाल्थिङाव एसे फिसा नुदों खिन्थु गिदिर आरो नाया ओमफ्राय बेखौ गहपुरनि थाइगिरबो लाबोखादों आरोना गहपुरनि थाइगिरजों गहपुरनि नाजों मोनानि ओंख्रिखौ जानोसै आरो माने आं जा थाइगिर जानो लुबैनानै दङमोन ओमफ्राय थाइगिरखौनो बाजाराव नागिरलांबाबो मोनाखै आरो ओमफ्राय नैबेलाय नाखौ सायबाय नाजों गासै 9था सफैदों आरोना ओमफ्राय नैबे थाइगिरजों नैबे नाजों संनोसै आरोना ओमफ्राय दिनै फुंनिफ्राय मोनाजासिम भिडिअखौ लानाय जाबाय दिनै मोनायाव बे ओंख्रिखौनो जानोसै आरो साननै फिसालानो संना लाना थांनाय थारुनजों दाउजोंबो दङ ओमफ्राय दिनैनि थाखाय एसेनोसै दे लोगोफोर गुड नाइट